लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बेसेन सुपुराव इउटुब चेनेलखौ फिन खनसेबाव फरायफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा गोदान मोनसे ब्लग लाबोलायबाय आरोना ओमफ्राय आङो दा बै दुब्लि बारियाव आरोना माइयाव साम' खन थांनि आरोना लोगोफोर ओमफ्राय माइ गेजेर गेजेर सफैबाय आरोना लोगोफोर मोनोना मोनाबा दिनै साम'खौ जि खस्थ'लै लोगोफोर दुब्लि माइ बारि बारिनि माइगाय माइयानो जायाखै हनै रोमै रोमै नै मा आथुवा नांगौ बांबाय माइ गेजेर गेजेर जि खस्थ' साम' दं आरोना साम' दं आरोना बै हाखराव सानसै हाखरावबो दङ नै आबौआ दुब्लियाव थाबायनानै खस्थ' मोननानै एकदमबारे साम'खौनो खनाबाबो जानाय बायदिसो मोनबावबायनो जोंहा आबौआ नै साम' खनगासिनो आरोना दैयाव गोजोम गोजोम ओमफ्राय आङो दा खनथ'ला आरोना लोगोफोर इसिबां दै गोथौआव हाबना गोजोमनानै आं खननो बाबाय लोगोफोर नै जोंहानि आबौआ जि सुदों आरोना नै दैयाव बिस्रानियावनो हाखराव खननो फैदों आरोना मानो लाजिगोन माखौबा नै दै गोजोम गोजोमनो जि खस्थ' साम' खनदों आरोना जोंहा आबौआ स' लोगोफोर दायो जों नै आब'मोननियाव दसे जिराया दङ आरोना साम' खननाय आब'मोननियाव बेयो आनै बाबानि बिनानाव आरोना लोगोफोर दसे जिरायबाय दा थांसै आरोना लोगोफोर थादो आब'मोन बाय बाय थांसै लोगोफोर स' लोगोफोर दायो जों नै साम' खनै फैबाय थादों आरोना नै लामा लामानो आं खनदिया साम'खौ लोगोफोर जोंहानि आबौआसो खनबाय दैया गोथौ नालाय आं ओमफ्राय हाबबाय थादों आरो दैयाव लेथ्रा जागोन ना स' लोगोफोर दायो ओमफ्राय साम'खौ खनना लाबोबाय साम'खौ बासिनोसै आरोना साम'आ लोगोफोर लिंग्रि बासिगोन नामा जों एक्सट्रा नोंसानो ला लिंग्रिखौ जाबो लिंग्रि जाया मायाव जामुआनो दोनसाय माला बुला खालामबाथाय लेखाव आं दा फैग्रा मोनसे मायाव जोनोम नाथाय साम'खौ होबाय आरो रानै मान होनांगौ साम'खौ बोखांबाय आरोना साफा जाबाय लोगोफोर अखानायै ओमफ्रायो सायनोसै साम'खौ ओमफ्रायो सिबोफोरखौ दानस'नानै संनोसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर ओमफ्राय आं दायो साम'खौ खनना फैखांबाय आरोना आथिं आखाइ सुनानै दसे जिरायनोसै आरो आंना लोगोफोर दा आंनि साम' ओंख्रि संनाया मोनबाय आरोना लोगोफोर नै साम' ओंख्रिया गोथाव जायोना जाया दायो जानानै खोन्थानोसै नोंसोरनो ना लांफागोन नोंसोरो दा बेदराबो मोनबाय नै लोगोफोर नै बेदरा स' लोगोफोर ओमफ्राय दा आङो ओंखामखौ जाबाय आरोना नै साम'जों साम' ओमफ्राय लोगोआ नुजायानो आरोना नै जागासिनो आखायाल' नुजागासिनो लाजियोनो आरोना लाजिनो लोगोफोर लोगोआ फिथिंनो होदियाखौ रागा जोंसोबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा उन्दुनानै दङ ओमफ्रायो देहाफोरखौ बारा मोजां मोनाखै आरोना आङो एसे लोमजाबाय थानाय मोनदों आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै आरोना लोगोफोर ओमफ्रायो साम' ओंख्रिखौथ' जाबायानो इन्टारेस्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्रायो जाखांनानै देहाखौ बोरैबाबो मोनबाय गोथावबो मोनदों आरोना आसलथे गोथाव जामारो साम' ओंख्रि आरोना लोगोफोर जा खहाबखादोंबो आरोना ओमफ्रायो बोथोरनि थाखायनो देहाफोरखौ मोजां नाङाखै आरोना ओमफ्राय आं दा उन्दुनासो दं आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव जाय गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर आंबो नोंथांमोनखौ खालामनो हागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय लोगोफोर बाय